गुड मर्निं रायजोफोर। दिनै 4 आगस्ट जाय सानसेयारि खौरां मोजां मोनग्रा बे बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो हायोबा अननानै शेयार खालामना होबानो जाबाय। रायजोफोर, खौरांखौ जों जागायसै। गिबि खौराङाव दं। रायजोफोर, जों मिथिगौ आमेरिका आरो इन्डियानि गेजेरजों सोमोन्दोआ बिराद मोजां दं, नाथाय दाखालि थांनाय समनिफ्राय आमेरिकाया भारतआव 25 टेरिफ टेक्सनि मोनसे पस्ट खालामदों दि ससियेल मिडियानि गेजेरजों भारत हादरनि सुबुंफोरनि जिउ खुंनायाव गोबां गोहोम खालामनो हागौ। बे टेक्सनि गेजेरजों जोंनि मुवा बेसादफोराबो गोबां बारायनो हागौ। दा बाजार एरियायाव जोंनि मुवा बेसादफोरा बारायनाय नुनो मोन्दों। नैथि खौराङा जाबाय जोबोद दुखुनांथाव खौरां रायजोफोर। थांनाय मोनायाव उदालगुरि जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बिमानि जिउ खहा आरो 2 गथ'नि गोब्राब जोखोम। मिथिनो मोननाय बायदिब्ला गथ' 2खौ हस्पिटालाव थिसननानै दोननाय जाबाय। दा एसे मोजाङाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। जों आरज गाबनांगोन दि जाहाथे गथ' 2बो मोजाङै हामनानै गावनि न'आव फैफिननो हायो। बिक्रम दैमारिया सासे भारा लाजानाय मानसि। बेखौ सोर आरो मानो बिदि बुंखो? फै लोगोफोर, नैबे भिडिअ'जों नायलांनि जों मानो बेबायदि बुंदों बे। बर'आथ' सोर? बेथ' सासे भारा लाजानाय मानसिसो, हाग्रामा सारजों। आरो बुंनो थाङोबा बिथाङा बिपिएफआव जेबो मेम्बारशिप गैया। प्राइमारियावनो हक, ब्लकआवनो हक बा सेन्ट्रेलावनो हक, बे सासे भारा लाथ'जानाय मानसिसो बिक्रम दैमारिया। रायजोफोर, दिनै भिडिअ एसेनोसै। जा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयारबो खालामना होदो। बे मासाव 1K टारगेट खालामदों आं। रायजोफोर, गुबुन क्रिएटर्सफोरखौ सापर्ट होनाय बायदिबो आंखौबो सापर्ट होदो। रायजोफोर, नोंसोरबो सापर्ट नांगौबा आंबो सापर्ट होगोन। अफायबा गोरोन्थि जादोंबा निमाहा होगोनखौ आसा खालामबाय रायजोफोरखौ आं। दिनै भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।